बिनि थाखायनो जै बर' हारिनि आबाब खोलो खोलो बार सिंख्लां बारि लारि लारि खैरो बारि लारि लारि समायना मिथिंगाजों बुंफबनाय जोंनि थासारि जोंनि जाथिया बेखौ मोनसे प्रग्राम लायोब्ला होमबा जोंनि जाथिनि रावखौ गिबियावनो एडभान्सलि कंग्रेचुलेसन जासिनाय थाबाय 100K साबस्क्राइबार जाथारसिगोन आंनिया अनलि 300ल' दा लोगोफोर दायो नै गौरां पार्कआव गेलेगासिनो गथ' गोरलै बायदि ओमफ्राय दायो जों थांगासिनो लोगोफोर कालचारेल कमप्लेक्सआव आरोना मोनसे प्रग्राम जागासिनो आंखौबो लिंहरदो माने ओमफ्राय लोगोफोर दायो जों नै थांगासिनो कालचारेल कमप्लेक्सआवनो ओमफ्राय नै पदारिये हमारा भाई उदालगुरी का लेजेंड सलिद ब्रो आफ्टर लॉन्ग टाइम ब्रो मा खबर मोजां For welcome to Kokrasar Literacy Festival and welcome to Cultural Complex. Welcome to Kokrasar Literary Festival. Ini bisa baik auditorium hall. Ini mana godan construction जागासिनो आरोना. This is auditorium hall. Oh my God, first time. और देखिए उस तरफ क्या है? क्या है भाई सर? बना रहे हैं अच्छे से. God. लोगों का से माने construction जागासिनो आरोना. तो पहले फॉर माने culture का सिर्फ program माने गिदिर का सिर्फ program माने बियाव जाजोबो आरोना. प्रकाश दा. First time. Acting बुरि होला. MJ भाई. मोजां नांबाय दे गुमना दे. प्रकाश दा. ओमफ्राय जेनेबा बेयाव जानो गोनां प्रग्रामनि सोमोन्दै एसे बुंना होदो. Okay. So दासिम ओरैनोथ' एडभार्टाइज बायदि पस्टार लागायनायाव 100 लेंगुवेजनि होदोंमोन आरोना खिन्थु दायो केलकुलेसन खालामनानै 113टा लेंगुवेज जाबाय बाखि माने आउट अफ कान्ट्रि जोंनि इन्डियानि आउट अफ कान्ट्रि जेनेबा हमना ला चाइनिसानो होन इंलिश नङा होमबा फ्रेन्स बायदिसिना दंना स' बिसोरो अनलाइनाव जागोन माने अनलाइन आरो अफलाइन दं दै ओमफ्राय बाखि जेसेबांखिनि इन्डियान जोंनि कान्ट्रियाव दङ बे लेंगुवेजफ्रा अफलाइनाव जागोन फैनानै बेवहाय आवरायफैगोन रिडिं खालामफैगोन बे मोनसे कम्पिटिसन नङा आरोना बिथांमोननि मोनसे बेयो मोनसे बिराद गिदिर फेस्टिभेल माने मोनसे थुनलाइयारि फोरबो होनना बुंदों बेखौ क'क्राझार थुनलाइयारि फोरबो इन्टारनेसनेलि जाहैबाय आरोना गोबां गिदिर नायबोनो हागोन बिसोरो दायो लोगोफोर गासैबो एक्सप्लर खालामजोबनोसै आरोना स' नोंथांमोना फैनो गोसोबा गासैबो फैनांगोन फैनो गोसो नङा फैथारनांगोन Welcome to Kokrasar Literary Festival. Welcome to ini जाबाय जोंनि बर'नि बिगेस्ट जोंनि माने जोंनि बड'लेण्डनि आरोना बिगेस्ट अडिट'रियाम हल बायदि जादों नै जोंनिया एमजे भाइ गोजोननाय थाबाय गोरबोखौ मोननानै फार्स्ट टाइम मिट आरोना ओमफ्राय दाखालि बर'आव माने मबावबा आंखौ माथो होदोंमोन आं खोनायासै आरोना थ' बिनिखाय बाजै हटेल सेराव ओंखाम जादोंमोन ना बिथाङा एक्चुअलि आं खोनास्लाबासो दै ब्र' बिनिखाय निमा बिदि थाबाय आरोना जेबो नङा नङा लोगोफोर दायो जों नायलांगासिनो आरोना ओमफ्राय आंबो दिनै फार्स्ट टाइम दै ओमफ्राय नैयाव माने प्रग्राम दायो सोलिगासिनो दै माने प्रग्रामनि थाखाय आरोना प्रग्राम माने प्रेक्टिस सोलिगासिनो लोगोफोर नै जा जोंनिया सफैबाय जोंनिया जोंनिया ब्र'खौ एसे गोसो गैयाबो बुरायबाय आरोना होनदों बहाय मोजां मोनामखाया नालि आसल जोंनिया नैबे जाहैबाय जोंनि बड'लेण्डनि टप 1 मा होनदा जेवारि फिथा आरोना बे बोरै जेवारि जाखोला एसे देखायगोन होननानै जेवारि फिथाखौ एसे नायग्रो आरोना नुवाखै खिबु गोनांलाय फिथा फार्स्ट टाइम ना दिनै फार्स्ट टाइम आंबो जाफेराखै जानाया बेखौ ओमफ्राय ट्राइ नायदो बिजिरना नायनोसै आरोना आङो माबायदि मोनामो बाजि मोनि फिथा सावनाय आरोना नारायण मा नारायण जागोनलै जोंनिया ब्र'आ बहुतै माने इन्टारटेनिं दै माने गोबां ब्र' जागासिनो दं दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनना बेयावबो जानांबाय ओमफ्राय गासिबो दों जोंनिया प्रकाश दा दोङो जे ओमफ्राय निजा भाइ जाय मानसिया जानांदों जाय मानसिया बेफोरबायदि रायलायगासिनो आरोना खहाया यां दाबु गोरोबथा Oh guys, this is cultural complex. Masih. Logofor दिनैनिफ्राय गासै माने हिउखौ नुजोबबाय आरोना नै माने लोगोफोर बेनो जाबाय जोंनि बड'लेण्डनि बिगेस्ट अडिट'रियाम भाइ फैना बोरै मोनखो जायगायाथ' बुंनांखाया ओरैबायदि मोजांखा आरोना लकेसनफ्रा आबाब खोलो खोलो बार सिंख्लां बारि लारि लारि खैरो बारि लारि लारि समायना मिथिंगाजों बुंफबनाय जोंनि थासारि गय बारि बारि होनदो एकदमबारे जायगाफ्रा बादामालि खाफबनायजों नालि मोनामलायनाय आरोना
माने लोगोफोर माबा कनस्ट्राक्सन जागासिनो आरोना बेनिखायनो एसे नालि मोनाबाय आरोना भाइ पुरा साफाखा जायगाफ्रा नारायानो मोनाखै नामा नारायणल' जिगाब मोनामनायखौ नुवाखै लोगोफोर this is the complete view of cultural complex बै जादों लोगोफोर गौरां दैसा आरोना लोगोफोरनियाव नै बहुदि गिदिर गिदिर माने आखरजों 3D लिरगासिनो माने poetry piece for love ना दा poetry piece for love लोगोफोरनि ओमफ्राय नै जादों man stage guys this is man stage ओमफ्राय नियाव दों मोनसे बहुदि माने फेमास मोनसे जायगा लोगोफोर देखायगासिनो लोगोफोर नैबे जाबाय बहुदि फेमास मोनसे स्टेचु बहुत नुबाय फिल्म एलबाम सेलबामफोराव आरोना स' दिनै मुसुखा जाहैबाय माने जोंनि बर'नि कालचार खाम सिफुं दामनाय ओमफ्राय जोंनिया जों माने एसे बिदाय लाहां जाबाय आरोना ओमफ्राय आदाखौबो एसे बिदाय होनोसै थ' दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनबाय आरोना ओमफ्राय बेयाव दा सोर जेनेबा फैगोन बेयाव एसे बुंना होदो दायो मेनलि प्रकाशआ खबर हरदोंथ' जाय खबर हरदों आं खिथाबाय जोंहा प्रकाश खबर हरनाय बायदिबा आरो मिथिनाय बायदिब्ला फार्स्टआवनो जोंहा जोंनि स्टेटनि हिसाबै जोंहा CM सार फैगोन बयबो मिथिखायो आरो लोगोसे जोंहा प्रमद सार आरो लोगोसे गोबांथार पइट्स आरो लिरगिरिफोर नट अनलि आसामनिल' नङा आउट अफ आसाम आरो लोगोसे चाइना इन्टारनेसनेल लेभेलनि लिरगिरिफोर फैगोन दा मेन मट'आ जाहैबाय बे प्रग्रामखौ लानाया जे जोंनि कालचार बा हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बे प्रग्रामखौ लानाय जादों जे गुबुनाबो जे मिथिलांगोन जोंनियाव फैनानै बर' कालचारा ओरैबायदि बर'फ्रा ओरैबायदि दा जोंनि बे स्प्रेड जागोन बयबो मिथिसारगोन नैबेनि थाखाय जाहाथे जोंनि बर' कालचारखौहाय गोजौसिनाव महर होबावनो हायो नैबे प्रग्रामखौ लानायनि मेन मट' लोगोफोर दायो जों माने बिदाय लानोसै आरोना ओमफ्राय बिदाय लानोसै जोंनिया ब्र'खौ दे एनसिक लाबाय नै ब्र'जों दे लोगो मोनसै ना 14 खालि 14 खालि लोगो मोनसिगोन we are सब बिदाय लयसिं बिदाय लयसिं दे प्रकाश दा दे लोगो मोनसै ना 14 खालि 14 ओमफ्राय जोंनिया दै नै एनिथिं एमजिनि गारि थांसै वा जोंनि एमजि फायाबो कारजों बहुत इन्जय मिथिबाय दे आं दायो नै माने दिनै जोंनिया सोलिद्र'आ दिनै आंनि रुमाव थालासै नालाय स' बेनिखायनो खरस खालामबाय लाव फान्थाव लावनोलाय फान्थाव ओमफ्राय निपानि लाव दा नैखौ गोजाया टमाटर ओमफ्राय नियाव दोङो बेदर 100-150 थाखानि ओमफ्राय दायो नै जोंनिया ब्र'आ माने खासे क्रास लोगो हमनो थांगासिनो दै माने बिथाङा माने सिरि सिरि गोसो थोखोमाय आरोना दा लोगोफोर देखायगासिनो सोरखौ लोगो हमनो थांगोन आं नुहुरबाय दे क्रासखौ एसे आब' गुड इभिनिं सेकेन्ड टाइम होनदों ओमफ्राय आब'खौ गिबियावनो एडभान्सलि कंग्रेचुलेसन जासिनाय थाबाय 100K साबस्क्राइबार जाथारसिगोन आब'निया अनलि 300ल' आब'निया 300ल' साबस्क्राइब नांथारगौ बेयो आंनि मथेबा हमना ला आधा घन्टायानो कमप्लिट जासिगोन आरोना होनदों सानथाम है जागोन 300आ सानसे आब' सानसे ओमफ्राय नै जोंनिया सलिद ब्र'आ आब'खौ लोगो हमनो फैदो आरोना दे लोगो हमदोब्रा लोगो हमखाबाय लोगोफोर गासै फैबानो जाबाय आरोना बे माने इभेन्टआ जोंनि माने कालचारेल फेस्टिभेला 14 नभेम्बरनिफ्राय 16 नभेम्बरसिम जागोन थ' गासैबोखौ लोगोफोर फैनो थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै खावलायहरनाय जाबाय आरोना बयखौबो आंनिफ्रायबो लोब फैनानै बे जायगाखौ कभार खालामफैनो थाखाय एबा बे मिटिंखौ जाफुंहोनो थाखाय बयखौबो खावलायहरनाय थाबाय ओमफ्राय मिथिखाबाय नङा होनबा जायगाया जाबाय कालचारेल कमप्लेक्स क'क्राझारनि ओमफ्राय आंखौ लोगो मोनगोन फैबालाय बियो जों बेयाव थाखागोन नङा होनबा थ' लोगोफोर फैबानो जाबाय दे आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसेबाव खावलायनो थाबाय